खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 8 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों। मेष राशि देहानि सानाय सुनाया जोबस्रांगोन, मावनो दांनो बोलो मोनगोन, गोजोननि हां लानो हागोन। वृष राशि गोसोआव दुखु मोनगोन, जेबो हाबा मावनो गोसो जानाय नङा, नखरनि गोजोना गोमागोन। मिथुन राशि खैफोद गोनां सान, दावबायनाय लामायाव हेंथा मोनगोन, दुखु सहायनांगोन। कर्कट राशि आनजाद होनायाव उथ्रिसारनो गोब्राब जागोन, गोसोखौ गोरा खालामनांगोन, गोसोआव गुलाय गुजाय सानस्रि सोमजिगोन। सिंह राशि गोसोआ जिंगायाव थागोन, मेगननि जेंना नुजाथिनो हागौ, साना गाहाम नङा। कन्या राशि न' गोदान गायसंनो थाखाय गोथार सान, नखराव माइनाव फैगोन, बयबो खुसियै थानो हागोन। तुला राशि जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, देहाया जेरा मोनगोन, सुखु हानि जागोन। वृश्चिक राशि सोलोंथाइ लानायाव मोजां लोगोनि बोसोन आरो मदद मोनगोन, बयजोंबो बाख्नाय जागोन, बिमा बिफानि मान बांहोनो हागोन। धनु राशि देहानि जेंनाया बांनो हागौ, गिदिर खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, बिमानि मेगनाव मोदै जागोन। मकर राशि इसोरखौ सिबिनो रोङै जालांगोन, जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ, गोबां रांनि गोनांथि जागोन। कुम्भ राशि रांनि गोनांथि जागोन, गुबुननि मदद नागिरबायगोन, देहाया मेंग्लिगोन। मीन राशि गोमानाय बेसेन गोसा मुवा मोनफिननो हागौ, गोसोआ रंजानायजों बुंफबगोन, नखरनि बयबो गोजोनाव थागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।